गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंनि गोदान न' गोदान जायगा बे जाबाय मुसलपुराव। आं देखायनि न'खौ लुथ'वाखै नाथाय न' जागोन। बेनिफ्राय काहानिया मा आं देखायगासिनो। थांनाय 2 बोसोर आगोलाव बेवहाय मोनसे गामि दङ। गामि दङब्ला इलेक्सन समाव मोननै पार्टिनिफ्रायबो बे जोंनि जायगायाव हाबफैदो, बे जोंनि एरियायाव हाबफैदो। थाबाय फैदो, सासेयानो खेबनै गाहाम फैदो माने भट बिनो थाखाय। नोंसोरनि लामाखौ बानायना होगोन, आरामसे जोङो हा गारना होगोन, अन्थाइ गारना होगोन होननानै गामियाव खेबनै सासे मानसिया भट बिफैदो। बेनिफ्राय जों दा मा खालामदो, जोङो एसे न'खर दङ बेवहाय, जोंनो फैसा खांनानै दा जोंनो बेखौ बानायनानै लादो। नै गोजानथार, खाथि नङा, उफाय गैया। जोंनिया बर'आ बर'खौबो थगायो, बेनिफ्राय आरो बर'आ आरो गुबुनजोंबो थगायजाबोयो। नंगौना नङा? नंगौना आदा? दा जोंनि गामिखौ थगायनो गोनां मा बाथ्रा दंमोन, नंगौना नङा? जों दिनै नै गामिनि आदा केमेरायाव खिन्थिना हो, जों गावनो फैसा खांनानै जों दानो आरो गावनो मावबोदो। जों आइदे जोंनो खमसे खम 5 दाम्पार बाबाबो बहुत थैयोमोन। आरे जायगा मुसलपुर सकआवनो बे, जायखौ जोङो गावनो मावनो गोनां जादों आरो। बेफोरबायदि थगायनाङा आरोना, जायखिजाया पार्टियानो जा हानजायानो जा गामिनि मानसिफोरखौ थगायनाङा आरो। जेनेबा बोरैबा मोनो। जों आरो मा बुंबावनो, नंगौना नङा? थेवब्लाबो थगायनानै थांनाङा आरो, मावनो हायाबालाय मावनो हाया। जोंनियाव फैसा गैया, हाखौ नै सेन्देबेल बायनानै जोङो खोनो गोनां जादों। दामपारबाबो हरनो हाबावा, खिन्थु गावसोरनि बुंनाय राव मोनसे फिसा रावखौनो लाखिनो हाया। आरो आं मुगाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन, आङो र' दाम्पारबा गारना हैनि। जोंखौ रावबो थगायफैनाङा। होनो हायोबा बुं, होनो हायाबा माने बुंनोबो नाङा, भटखिनिखौ बिफै, खुनु प्रब्लेम गैया, खिन्थु थगायनानै दाथां। एबारथ' जों खोना लाबाय। जोंनि लामाया जाखाबाय थारमाने न' अपेनिं खालामनायाव। ओमफ्राय जों दिनै माने गावनो मावना लानो गोनां जादों। ओरैबायदि मावाबाबो खोथा गैयालै, थगायनाङा ना। मानो खेबनै खेबथाम थाबायलायना फैनांगौ जोंनि गामियावलाय? गावनि एलेकायावथ' पुरा लामायानो जाजोब्बाय। गावनि माबायाव माने लामायानो जाजोब्बायनो मुसलपुर। सोरबायदि दामपारसेसो होबावथारनानैबा फैबावगोन ना? माथो बुंबावनोलै न'? माथो बुंबावनो न' बदिगा, बुंबाबो एखे बुङाबाबो एखे, लाब गैया। खिन्थु थगायफैनाङा जोंखौ फंसेल'। भटआथ' एबारो लाब गैखाया रावबो बिनानै। एसां जाम्बा नंला जोङो, जोंनि गामि मोनसेखौ थगायलायजानाय। भट बिफायनाथ' लाब गैखाया रावबो, दाउटआनो गैया। जायखिजाया पार्टियानो जा आरो, जों रावखौबो नामबो लायाखै। जायखिजाया पार्टियानो जा, बुंदोबा आरो मावना हो, हायाबा आरो बुंनोबो नाङा, रावबो बिफायनोबो नाङा भाइ। डाइरेक्ट बुंदों आङो, मोननैबो पार्टिया मुसलपुरनिनो नालाय, सकनिनो गोजा, मोननैबो पार्टिखौबो। इन्जिनियार कलेजआ जाखाथारबाय।
लामाखो होमबा लाब गैयाथ' आरो आदा बेखौ जोंनिया माने गामिखौ लामा बानायना हो होननानै एप्लिकेसनफोर होदों ना होदो ओमफ्राय लामा बन्द जानायावबो थांदोंमोन जों बहुतबार इयावबो होआसै बेनिफ्राय इलेक्सन समावथ' बेखौथ' जाखाथारबाय होनना खेबनै खेबथाम थाबायना फैदो होगासिनो फैदो जदो इयावनो जनानै दा आराम रायलाय मोननैबो पार्टिनियाव जिरायफैदो जिरायफैदो इलेक्सन बिनायाव भट बिनायाव जों माबायाबो मोननैबो आरो ना मोननैबो पार्टिनिया खिन्थु मोनसेबो पार्टिया जायासै मोनसे पार्टिया माने दिनैसिम बेयाव माने सेन्ट्रेल जोंनो अन्थाइबो गारना होनो हायाखै एख' होनो हायासै बेबो जोङो बे आंनि जितु बे जोंनि गामि बे मुसलपुर टाउनावनो इसेल' साइडआव आं एक्जेक्ट लकेसनखौ खोन्थाला जों टाउननि इसेल' साइडआव इसेल' उनाव आरो ना मेन लामानिफ्राय बेनिफ्राय जों दा गावनो नै आदामोन जोङो 6 जन 7 जनसो लोगो नांनानै थारमाने फैसा खांलायनानै थारमाने होनाय जादों आरो सेनगिफोरखौ जोंखौ इदि थगायफैनो हाया थगायनाङा मोननै पार्टियाबो थगायनाय जादों जोंखौ मोननै पार्टियाबो थगायना जोंखौ हायोब्ला गारना हो आरो हायाब्ला खुगाजों माने जों मावजोबना होगोन सब जाजोबगोन नोंसोरनि लामाया इदि बुंनाङा रावबो बुंनाङा आरो बेफोरबायदि माने एसां थगायजानो हाया ना मानसिया मावाबाबो खोथा गैया खिन्थु खेबनै खेबथाम इदि थगायलायनाङा आरो ना दुखु मोनो दा जों गावनो नै फुं बेरे फुंजानि मागोनि दिन जोंहा दा मावना लायाबा जों दैज्लाङाव बोरै थाबायनो दा जों गारना लायाबा बिसोरखौ लामा नायबाय गथ' फरायनाय दङ इयाव कलेजानो पलिटिकेल कलेजानो दं बेयो इन्जिनियार कलेज दङ खाथियावनो बे लामाजों थांलाय फैलाय खालामो गथ'फ्रा उपाय गैया जेबो नङा जागोन अपना भी टाइम आएगा होननाय जायोना अपना भी टाइम आएगा एबार मा मोखाङै बिफायगोन देलाय मोननैबो पार्टिया बे बाराव माबायदि जोंनियाव गामियाव हाबफैगोन भट बिनो बेसो दा ना मेना इसोरखौ नायबारो मोननैबो पार्टिखौ ओरैबायदि जाहोहरगोन ओइ आदा ओरैबायदि जाहोहरगोन ना बे बाराव मोननैबो पार्टिखौ बेसां जानो देन्जार जाहोहरगोन दै बेयाव भट बिनो फैबा कल्ड ड्रिंक साहा सिनि सेरेब जखाय सोर लोंनो पुरा इयाव पार्टि खालामना हरगोन जोंनि दुब्लियाव जोङो माबा आलिखौ लामाखौ बिनो होनना थांदोंमोन लामा बिनो होनना थांनायाव ओइ लामाखौ नोंसोरनिया लामाया सिगां बन्द जानायाव जोंनि लामा बन्द जानायाव होनदोंमोन नोंसोरनि लामाया बन्द जों बोरै दिहुनना होनो जों हाया बहननो इदि होनना बुंदोंमोन दा लामा जाखांनाबो जों थांबाय गैया एख'खौनो माबानो हाया जेबो बुङा र' जों बानायगासिनो र' होनो इदिल' होनो जेबो नङा दे एबार इदि होननालाय मा जानो दा आरो लामाखौनो दा रायजोआसो फैसा फरिनांबायना गामि फिसा जोंनियाव एख' माबा गैया उन्नति गैया दासो गोदान गामि जागोन दे जेबो नङा लामाखौथ' इसोर बानायथारना होनांगोना टाउन एरियानि लामा भटआव मा बुंफैनाय मोननैबो टिमा मोनसे टिमा जेनेबा सिगाङो न' होगोन होननानै फैसा जादोंमोन ना जाहानि 5,000 ओमफ्राय इफोर मानि होजोबना होदों आङो मोनसे टिमाव ओमफ्राय होनबाय इदिबालाय बहा आंलाय इलेक्सन मोननो होनबावबाय फार्स्टनि इलेक्सन फार्स्ट पुराना माबाया ओमफ्राय इदि होनबा ओमफ्राय इदिनो आङो सब बाथ्राखौनो होनजोब्बाय आरो ओमफ्राय होननायाव होनदो आरो इयो दे इदिबालाय आङो अबाव मोनबावनो बिदिबालाय इलेक्सनखौ इदि जाबाय ओमफ्राय आरो मोनसे टिमा होनबाय नोंसोरो लामाखौ होथारनांगोन सार जों लामाखौ माबानानै दिहुनथारना होनांगोन जों होगोन दे भट होनबाय ओमफ्राय खासेया होनबाय आसियासो मिथिगो इलेक्सन टाइमाव नोंसोर आसिया थांबानो जोङो लामाखौ होगोन दे इदि जाबाय दा इदि होनबा दा बहा मोननो लामाखौ आसियाथ' जोंनिया थांखांबाय एबारो बारा टाइम गैला फैथोसै मोननैबो नैयाव जोङो बरिया मिटिं खालामगोन बरिया बेयावनो जिरायगोन जों इलेक्सन टाइमाव बेनिफ्राय इसोरनो ओरैबायदि निम्बुनिफ्राय लानानै कल्ड ड्रिंक्सनिफ्राय लानानै मिथाइ बेलेग अमा बेदर दाउ बेदर बोरमा बेदर सब जों बेयाव जाहोहरगोन खुनु ना दा जाहोनायाव खुनु माबायाव
थेवबाबो इसोर माबासिगानो र' एबार जों बांसिन जाहोगोन जों महिलायानो खालामदो नंगौ माबाफोराथ' मिथियानो महिलाफोराथ' एबार नोंसो जाहोनांला महिलाफोरासो बांसिन एबार बानायो नोंसो जाहोनांला सोर जाहोला एबार एख' मिथिला जों सोर मोनबा सार मोना होनना बुं एबार दै नोंसोरो आरो एबार जुदि लामाखौ जोंनो फिक्स खालामना होआबा जों गोरोन्थि गैया जोंनि लामा होनाया लामाखौ मोजां होआबा एबार सारमोना सोर मोनबा सोर नांगोन जेबो नङा दाम्पारबा हाखौनो गारना होनायाबा आरो जों गारनायानो मा जों गारनाया आङो न'आव थादों न'निफ्राय फैदों लामाया एख' गैला होनदो बाथ्राया गैला इउटुबाव नुदो दे हले जोङो इउटुबाव नुदों ना जाजोबथारबाय होनदों मुसलपुर एलेकायाव एख'आनो गैला होनदो सार राकेश सार एक नोंनि न' खाथिथारावनोलै जोंनियाबो कल'निया होफायलै दाम्पारबासो अननानै अननानै राकेश सारा दाबायदियाव दाम्पारबा गारना फैबा जोङो कल बारलायगोन राकेश सार नोंनि न' खाथियावनो हाखोगासिनो जोङो अननानै दाम्पारबा गारना फैलै प्लिज कल बारलायगोन जोङो दाम्पारबाबानो जागोन जोंनो मानो होनबा गोरिब गोजाना नङाबा आरो जों हारसिं खोसिगोन आरो उपाय गैया सुमै सारा दाम्पारबा फैबा राकेश सारा दाम्पारबा फैबा 10 दाम्पार जाबायानो ओरैनो ओंखारबाय लामाया बर'जों बर' नायनोबो बालायो आरो गुबुन हारिजोंबो बर'आ नाख्लायजायो बर'खौनो बर'आ थगायो आरो बर'आ गुबुनजों थगायजाबोयो बरिया अननानै सार राकेश सार आरो अनसुमै सार दाम्पारबा फै जोंनाव भट बिफायलायनाङा नोंसोर जोंनियाव थांखागोन जोङो ओरैनो होखागोन जोङो बिफायनो नाङा दाम्पारबाल' गारना फै बहुत हा नांबावगोन नैला बेसां गारनो जों फैसा खांनासो गारगासिनो नै ओरैनो नर्मेल गारदो जों दा नै नर्मेलथार बहुत गोजान खम नङा बहुत नांबावगौ आरो जोंनो मोननैबो टिमा दाम्पारबा होबाथ' बापावै लामायानो पाका जालांगोन बहुत गोजान गारदो जों ओरै आंनि आरो ओइ जोबनायाव फोजोब्बाय आं देखायथ'ला आरो आंनिखौ उनाव देखायगोन न' लुनो हायोब्ला मा खालामनोलै उपाय गैया अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द